खुलुमबाय दिनैनि बे जेसेबांनाखि जोंनि बे दुमबाजार जोंनि हायज्रायगुरि दुमबाजारावहाय जेसेबांनाखि रायजो राजाफोर सफैबाय आरो निउस पर्टेलनि जेसेबांनाखि खौरांगिरि बिथांमोनखौ दिनैनि बे प्रग्रामाव लोगो लानायाव जोंजों हेफाजाब होनायनि थाखाय बयखौबो हामबायहोदों आरो खौरांगिरि बिथांमोनखौ दिनैनि बे जोंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों दिनैनि प्रेस मिटखौ लानाया जोंनि थांनाय 2018नि 23 सेप्तेम्बरावहाय जे जोङो जोंनि बे गामि ओनसोलनिफ्राय जोङो गारिजोंहाय जे बड'लेण्ड सोमावसारनाय मास गेदारिं बेवहाय जोङो थांदोंमोन। थांनानै बे काजलगावआवहाय जोङो जोंनि बे प्रग्रामखौ जाफुंसारहोनो थाखाय जोङो बे प्रग्रामाव जोङो सहैनानै प्रग्रामा मोजाङै मोजां जानानै थांनानै जोबनानै फैनायाव जोङो दुखु गोनां बाथ्रा बेनो जोङो थांनानै फैबाय थानाय समावहाय मोनसे जाब्रबथायजोंहाय मोगा मोगि जानो गोनां जादों आरो बे मोगा मोगि जानायावहाय जोङो जेसेबांनाखि जोंनि बे गारियावहाय थानाय गाखोग्राफोर जोंनि बर' फिसा बे बड'लेण्ड सोमावसारनायाव जों बाहागो लानो थांनायाव फैफिननायाव जोङो एक्सिडेन्ट जानो गोनां जादों आरो बे एक्सिडेन्ट जानायाव जेसेबांनाखि जोंनि रायजो राजाफोरा बे प्रग्रामाव थांनानै फैनाय एक्सिडेन्ट जानाय समाव जोङो दुखु खस्थ'जोंब्लाबो जोङो सोरबा खर'आवहाय एसे प्रब्लेम जानानै दा दिनैसिमावहाय जेबो मोजां फिथाइ जों मोननो हायाखै आरो जोङो बेजों लोगोसे जोङो खावलायनो सानो जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बै समनिखौहाय जोंखौ थांनाय बे प्रग्रामफोरनि गेजेरजोंहाय जोंखौ बुंनानै गालांदोंमोन जे नोंसोरनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइफोरखौ जोङो होगोन आरो होगोन होननानै जोङो दिनैसिमावहाय बे अनसुंथाइ मोनगोनखौ जों आसा खालामनानै दिनैनि बे जोंनि दुमबाजार गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोना जोङो आसा खालामनानै दङ आरो जोङो माबा मोनसे सरखारनिफ्राय आरो आबसुनिफ्राय जोङो माबा मोनसे मोजां खौरांफोरखौ मोनगोन होननानै जों आसा खालामनानै दङमोन। नाथाय दिनैसिमावबो बिथांमोना जोंनो जेबो रिप्लाइबो होआखै आरो जोंनो जेबो मोजां खौरां होफैफिन रोङाखै। बेखायनो जों दिनैनि बे प्रेस मिटखौ लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो दिनैहाय बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंगोन जोंनि जेसेबांनाखि बे एक्सिडेन्ट जानायाव सोरबाबा जखम जाबाय, सोरबाबा आखाइ आथिं बायनानै दङ, सोरबाबा खर'फोराव डिफेक्ट जानानै खर' दिनैसिमावहाय मोजां रायलायनो हायि जानानै दङ आरो बेहाय थांनानै फैनाय जाय बिथां ड्राइभरा जोंनिया बे समावनो मुंख्लं जानानै डेड बडि जानानैबोनो मोनदों। बेखायनो जोङो दिनै बे प्रग्रामनि गेजेरजों बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंथिबावनो सानदों दे बे प्रग्रामाव थांनाय फैनाय बेसेबांनाखि जोंनि बिदा फंबाय बिमा बिफा दङ दिनैहाय जोङो मोनसे बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायबावगोन जे थांनाय बे प्रग्रामाव थांनानै फैनायाव बे एक्सिडेन्ट जानानै फैनाय समावनो बे एक्सिडेन्ट जाबाय आरो बे एक्सिडेन्ट जानायजों लोगोसेयैनो जाय बिथाङा जोंनि बे गामिनिनो मिस्टार बिनजय नार्जारि बिथाङाबो गोब्राबै दुखु मोननानै दङमोन बे एक्सिडेन्टजोंनो। ओमफ्राय दिनैसिमावहाय बिथाङा मुंख्लं जालांबाय। बेखायनो बिथांनि बे मुंख्लं जानाय आरो बिथांमोननि बे मोननांगौ बे अनसुंथाइफोरखौ जेन' जोंनो होयो आरो एबसुनिसिम जोङो बेखौनो खावलायनायदि जोङो आबसुखौ जोङो गोदोनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो जोङो आबसुखौ जों फोथायनानै दिनैसिम जोङो आबसुजोंनो दङ आरो बे आबसुखौ फोथायनानै जोङो आबसुनि खोथा होनाय बायदियैनो जोङो जोंनि मोननांगौ बिथाइ बे अनसुंथाइफोरखौ जेन' बिथांमोना थाबैनो एक्सन लानानै सरखारजों माबा मोनसे सावरायनानै बे अनसुंथाइनि गेजेरजोंहायनो जेन' जोंनि बे रायजो राजा बिथांमोना माबा मोनसे सुबिदा खालामनानै जानायनि जोंनि न'खरखौ सालायलांनो हानायनि मोनसे राहा लामा लानो हायो। जों बेखौनो आबसुनिसिम आरो जोंनि बिटिआर सरखारनिसिम जोङो गुरैयै खावलायनाय जाबाय आरोखि। आंनि बुंनांगौआ बेनो। बुंनांगौआ बेनो बै समनि जायनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोना दा बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय सोरबा मन्त्रि, सोरबा एमएलए, सोरबा चिफ जानानै दा सरखार सालायगासिनो दं। जोङो आखाइ खबजबनानै जोङो बिथांमोननिसिम खावलायहरो जोङो बै समनि घटनाफोरखौ गोसोखांनानै जेन' जोंनि दानि सरखार सालायनाय बिथांमोना जोंनो एसेब्लाबो अनसुंथाइखौ हरो। जोङो जोंनि ग्रुपनिफ्राय जोङो बेखौनो जोङो आसा आरो मिजिं खालामनानै जोङो नेनानै थाबाय, फिननायखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामनाय थाबाय। आंनि बुंनांगौआ बेनो।